जोंनि सोमदोनफुरिनि बैसागु फालिथाया ओरैबादि जोङो खुङो बेखौ बा फालियो नंगुबै बैसागुखौबो जोङो बोथोराव 1 अक्ट' बैसागनिफ्राय हमनानै 7 दिनहालागै जोङो बेखौ खमैबाबो फालियो। बेनिफ्राय जोबनायाव जोङो मागिनानै मोननाय न'खर न'खर हाबनानै जे जोङो मागियो जायो लोङो मोसायो दामो देनो जोङो गोदोनि बादि दाबो जोङो न'खर न'खर हाबनानै दामथारो देथारो खनथारो मोसाथारो हिन्जाव हौवा। बेनिफ्राय मागिनानै मोननायखौ जोङो 7 सानसो बारखांनायनि उनाव जयैनो गामियावनो खाथियावनो जोङो खाजि खुजि जायो। बेयो बैसागु फालिथायनि नेमखान्थि। जोंनि थांखिया बेनो बैसागुखौ जोङो नोगोर सहराव फालिथायखौ बारा नुथारलिया। नाथाय सोमदोनफुरिया जोङो ओरैबादि बेखौ फालियो नंगुबै बैसागुखौबो न'खर न'खर हाबनानै मोसायै दामै देनै मागिनायजों जोङो रंजानानै बेखौ बारहोहरो बैसागु दिनफोरखौ। बिनि उनावथ' जोङो मागिना मोननायखौ खाजि जाबाय। जों दा मा सानदों जोंनि थांखिया बेनो जे रंजालि बैसागुखौ बर'नि जाय जिनिसा बयनिख्रुइबो देरसिन रंजाथाइ फोरबो बागुरुम्बाया जेरै जोंनि बयनिख्रुइबो जौसिन सारिनि मोसानायनि बे माहारिनि जेरै मोसानाय जोंना बैसागुआबो बर'नि देरसिन रंजाथाइ फोरबो। बेखौ जों गारनो हाया। गोदो जों गामियाव थानानै जेरैबायदि रंजायोमोन मोसायोमोन जोंनि गामिया सोमदोनफुरिया बेखौ अराय लाखिबाय थागासिनो दङ। नोगोर सहराव जों बेखौ बारा नुनो थांनो नागिरला। नाथाय जोङो बेखौ लाखिथारो। दिनै जोंहा बैसागु बिदाय फोरबो माने जौसांनि बैसागु फोरबो बिदाय फोरबो जादों। जोंनि थांखिया बेनो बेखौ मोजाङै रंजायै बाजायै लाखिथारनांगौ। दामनाय देनायफोरखौबो आगजुआरि दामनाय देनायफ्राबो जोंना दंजोबथारो। आरो जोङो दिनै बैसागुखौ बारहोनानै दिनै जोङो बिदाय फोरबो जोङो खुंनो नागिरदों। जोंनि थांखिया बेनो। दासिम बोसोर बैसो जाखो? दासिम 1990निफ्राय जोंहा 37 बोसोर जाबाय। माब्लाबानो जोङो 25 बोसोर बारहोखांबाय। 25 बोसोर बारहोनायाव जोङो गाजा गोमजा जोङो सिलभार जुबलि बा रुफाथि मायथाइखौ जोङो खुंखांबाय गाजा गोमजायैनो। आरो दिनै 37 बोसोर जाबाय। 50 बोसोरा फैथारगौ नङा होमबा? गल्डेन जुबलि फ्राय जानोसै। गल्डेन जुबलियाव जोङो बिराद गाजा गोमजायै खुंनाय जागोन। बैसागुखौबो जोङो आलादाबाव माबाफोर थालांबायदों नामा आगजुफ्रा दामग्राफ्रा खननायफ्रा मेथाइफ्रा मोजाङैनो जोङो बेखौ 50 बोसोराव जोङो सनाथि मायथाइ फोरबोआव जोङो बिराद गोगोमै खुंनाय जागोन। दिनैनि हाबाफारियाव जोंहा 9 बाजिनिफ्राय लांगोना एबा हरख्ला खेवनाय दङमोन। जोङो बेखौ बेखेवखांबायानो। बेनिफ्राय जोंहा 9 बाजियाव बेखेवखांबाय। बेनिफ्राय 9:15 रिंगायाव जोंहा फिरफिला उरायहैनाय बियो दासो जाबाय। आरो जोंहा 10 रिंगायाव दङ गेलेनाय बादायलायनाय बे जाथारनोसै। गथ'साफोरनि गेलेनाय आयदा बेखेवगिरि मुस्रि दमासु ब्रह्म बारग' गामि गोरा सोमदोनफुरि। आरो नैबावहाय दंबावो थुनलाइयारि आयदा दङ जोंहा। बियो थुनलाइयारि आयदायाव जोंहा टाइमखौ होआखैब्लाबो बियो एकदम सोलिबाय थालांगोन। जोंहा बेखेवगिरि दङ डक्टर सुनिल फुकन बसुमतारी थुनलाइ आयदाना। बेनिफ्राय जोंहा बैसोगोराफोरनि आयदा दङ। बेवहाय अजित कुमार नार्जारिया जोंहा माबा एक्जिकिउटिभ इन्जिनियार बिथाङा फारानिनो बिथाङा बेखौ बेखेवगोन। हांसो हमनाय बादायलायनाय बेनिफ्राय मेगन खाथेनानै दैहु बुख्रुबनाय। बेनिफ्राय जोंहा दङ 1 रिंगायाव सानजौफुनि जामुं जानाय दङ। जानाय लोंनायबो दं जोंहा। बैसागुनि नेमखान्थिजों जानाय लोंनाय जागोन। हारिमु बादायलायनायाव दङ जोंहा बेखेवगिरि मुस्रि शरत चन्द्र बसुमतारी बारग' फोरोंगिरि गागि हारिमु सिबिसुला। आरो जोंहा दंबावो हारसिं मोसानाय जावजा मोसानाय हौवा हिन्जाव मोसानाय बा हानजा मोसानाय
बेनिफ्राय सिफुं दामनाय सेरजा दामनाय हारमोनियाम दामनाय जायखिजाया बे बादायलायनायनि अनगायैबो जोंहा सोरबाफोर दामनो देनो खननो मोसानो माबा गोसो जादोंब्ला बिथांमोनखौबो जोङो जौसाङाव मोसाहोनाय जागोन बे फालिथायजों जोंहा जोबनो गैयै हाबाफारि थाफानाय जागोन